हेलो लोगोफोर बयखौबो गोदान आपडेट चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो आपडेट भिडिअ मोनसे लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो माखासे आपडेट लाना फैदों। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय मोनलांगोन। अके लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै। बयबो सिनायखायो, बयबो माखासे मानसिफ्रा फलोवार्सबो दं आरो साबस्क्राइबारबो दङ। जोंनि बर'नि टप निउस चेनेल होनजायो, बयबो सिनायो बे निउस चेनेलखौ। बे निउस चेनेलनि नामानो जाबाय बड'लेण्ड बुब्लि। बिथांमोना मोनसे पस्ट खालामदोंमोन मैया। आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नायनानै बुजिनानै नोंथांमोना कमेन्ट्सबो खालामनो हागोन। नाथाय बिथांमोननि बे पस्ट खालामनायाव गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामदों दै। आं नाथाय बे कमेन्ट्सफोरखौ लानानै रिएक्सन खालामा। आं डाइरेक्टलि नै बिथांमोननि सायाव मा मिस्टेक नुदों बेखौ आं फंनैसो बुंगोन आरो नोंथांमोना आपडेट हिसाबै खोन्थानानै होगोन। अके लोगोफोर, अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै, बेयाव नायबानो जाबाय। बिथांमोना लिरनानै होदों, बड'लेण्ड बुब्लिया मोनसे पस्ट खालामनानै होदों। बेयाव नायबानो जाबाय, हाग्रामानि उदैयाव अन्थाइ, बेफोरबायदि मोनसे पस्ट खालामदों आरोना। 17 बोसोर बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब, स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब होननानै बुंदों। माने हाग्रामानि उदैयाव अन्थाइ जानायनि सायाव बेफोरबायदि मोनसे पस्ट खालामदों आरो बिथांमोना बेयाव गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिदों। बिथांमोननि सायाव गोबां मानसिफोरानो कमेन्ट्स खालामदों। बिथांमोननि सायाव कमेन्ट खालामनायफोरखौ आं जेबो बेयाव श' खालामनानै होआ, नोंथांमोनानो नुखागोन आरो नोंथांमोनाबो नायबाय जानो हागौ। बेयाव बिथांमोना बाय मिस्टेक होननानै लिरनानै होदों, माने गावसोरना गोरोन्थि जाबाय होननानै बेफोरबायदि मोनसे पस्ट खालामफिननानै होदों। बेयाव नायबानो जाबाय, हाग्रामानि उदैयाव अन्थाइ, 17 बोसोर बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब, माने हाग्रामानि उदैयाव अन्थाइ जानायनि सायाव बेफोरबायदि लिरनानै होदों। मोनसे गिदिर, इमान गिदिर बर'नि मोनसे निउस चेनेला बेफोरबायदि बोरै लिरनो हाखो? बेमाराथ' बयनाबो जायो, नाथाय मोनसे बेमारखौ लानानै बेफोरबायदि थगायना जानाय, सोबख'ना जानाय बेफोरखौ लानानै माबोरै बिथांमोना बेफोरबायदि पस्ट खालामनो हाखो? माने बिथांमोननि सायाव माने मिनिनाय मोनसे इसारा होदों आरो नैबे पस्टनि सायाव। बेयाव नायबानो जाबाय आरो बिथांमोना मोनसे पस्ट खालामनानै होदों। बेयाव मा लिरदों नोंथांमोननो आं खोन्थानि। BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि सायाव गोरोन्थि खौरां फोसावफ्लांनायनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै निमाहा बिनाय थाबाय। बिथांमोना बेफोरबायदि आरो पस्ट खालामफिननानै होदों, हगारनानै होदों फेसबुकआव। इउटुबावबो हगारदों दै, नोंथांमोना कमिउनिटि टेबाव नोंथांमोना थांनानै नायोब्ला नुगोन। बेनिफ्राय आं नोंथांमोनजों माखासे खोथा सावरायगोन। लास्टआव नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो बिनि उनाव आरो मोनसे पस्ट खालामबावदों, बेखौबो नायग्रोनोसै। बिथांमोना बेफोरबायदि पस्ट खालामदों, नायबानो जाबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा उदैयाव अन्थाइ जादों बुंनाय खौराङा नंखाय। अके, मानिबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा उदैयाव अन्थाइ जादों बुंनाय खौराङा नंखाय, बेखौबो मानिबाय दे। नाथाय बिथांमोना बेयाव फेक लिरदों आरो बाय मिस्टेक लिरदों। गावसोरनि गोरोन्थिनि थाखाय माखासे पस्ट हगारफ्लांनायनि थाखाय निमाहा बिदों। दा आं नोंथांमोननि सायाव नैबेखौ सावरायगोन आरो बेखौनो बुंगोन आङो। बड'लेण्ड बुब्लिनिसिमबो बेखौनो आङो बुंहरगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा उदैयाव अन्थाइ जादों बुंनाय खौराङा नंखाय। जेनेब्ला बे हाग्रामा महिलारि बिथाङा उदैयाव अन्थाइ जादों होननाया सैथोमोनब्ला बिथांमोननि माखासे बै पस्ट खालामनाय जेरैबायदि थगायदों, जादों, बेयाव माखासे स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब होननानै बिथांमोना लिरदों, बे सैथोमार जागौमोन नामा? बे मोनसे सोंथि जायो। हाग्रामानि उदैयाव अन्थाइ जामारदोंमोनब्ला। दिनै आं नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंगोन, एसेबां गिदिर निउस चेनेला बेफोरबायदि पस्ट खालामनाया गोरोन्थि, माने सुख'हायि मोनसे गोरोन्थिखा आरोना। बयबो नुखागोन आरो गोबां मानसियानो कमेन्ट्स खालामदों। बयबो बिथांमोननि पस्टनि सायाव अनलि हाग्रामानि जानानै कमेन्ट्स खालामदों आरो समाजनि जानानै कमेन्ट्स खालामदों। माखासे बुजिनो गोरों, माखासे गोरों गोरा मानसिफ्राबो गोबां कमेन्ट्स खालामदों। बिथांमोननि बे लिरनानै होनाय पस्ट खालामनाया गोबां मिस्टेक जादों। माबोरै साना हौवा बेफोरबायदि बुंनो हाखो? बेमार आजारा बयनाबो जायो, बिथांमोना बेफोरबायदि बुंनाया माने सुख'हायि गोरोन्थि जादों आरो। दा बिथांमोना गावसोरनि बे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय, मानिबाय जोंबो। नाथाय अब्लाबो बेफोरबायदि पस्ट खालामनाया मोनसे दागो गालांनाय बायदि जायो। सोरनिबा बेमारखौ लानानै बबेबा मोनसे जाथायखौ लानानै हानहरनानै बाथ्रा बुंनाया मोजां जायाखै आरो बेफोरबायदि जायो। बेमार आजारा बयनावबो जायो। दिनै आंनावबो जानो हागौ, गाबोन बैनावबो जानो हागौ। बेफोरबायदि बेमार आजारजों खुनु खोथा गैया आरोना। सोरनावबा जागोन, सोरनावबा जाया। सोरबा अन्थाइ बेमार जाबानो अबेनिबा माबा मोनसे फाब जानानै बेफोरबायदि नांगोन, बे नङा आरो। आं बिथांमोननि सायाव बेखौनो बुङो,
बिथांमोननि नैबे लिरनानै होनाया मोनसे पस्ट खालामनाया गोरोन्थि आरो गोरोन्थिनि थाखाय बिथांमोना निमाहा बिबाय, अके मानिबाय। नाथाय माखासे मानसिफ्रा दाबो सोलायाखै आरोना, गोबां मानसिफ्रानो कमेन्ट्स खालामगासिनो दं बे बड'लेण्ड बुब्लिनि सायाव। नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो हागोन, नोंथांमोनाबो माखासे लिरनांगौ दङब्ला लिरनानै हरनो हागोन कमेन्ट्सनि गेजेरजों। आंबो आपडेट हिसाबै नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाबोनानै होफैबाय। जायफ्रा मिन्थियामोन नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आरो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन। जायफ्रा कमेन्ट्स खालामनो गोसो नोंथांमोना सोरनि सायाव बांसिन गोरोन्थिखौ नुदों। नाथाय हाग्रामा महिलारिनि जेबो दाय गैया होननानै सानजाथावना, मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि लिरनानै मोनसे गावनि गोसोजों सानखांनानै लिरनानै होनाय बायदि जादों। बेयाव बिथांमोना मोजां इनफरमेसनबो मोनाखै हाग्रामानि उदैयाव अन्थाइ जादों ना मादों, आरो हाग्रामानि उदैयाव अन्थाइ जादोंमोनब्ला बिथांमोना मोनसे बेयाव साननानै लागौमोन दि बिथांमोना बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'नानै जानायनि दाय होननानै आरो स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब होननानै बिथांमोना साननानै लागौमोन नामा, बे मोनसे सोंथि जानानै दङ। नाथाय बेफोरबायदि बेमार आजारा सोरनावबा जायो सोरनावबा जाया, बेफोरबायदि बेमार आजारखौ लानानै बबेबा मोनसे जाथाय जाहोनफोरखौ लानानै बेफोरबायदि रुजुनानै पस्ट खालामनानै होयोब्ला जोबोद निमाहा होथावि मोनसे गोरोन्थि जानानै थायो, माने मिस्टेकखौ नुहुरो। दा बिथांमोना बिनि सायावबो निमाहा बिखाबाय। आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ आपडेट हिसाबै नोंथांमोननो लाबोनानै होबाय। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो।